गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं अननाय सिबिनाय बावहरनायजों लोगोसे गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुम हरग्रोनाय जाबाय। लोगोसे जाय बिथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे सापर्ट होलांबाय था। रायजोफोर, मोनसे बाथ्रा दै, बे बाथ्रायानो जाहैबाय दिनै रायजोनि हेफाजाब मोननानै रायजोनि थुलुंगा मोननानै सोरबा बायदिया दिनैयो बक्सिं चेम्पियनशिप जाहैबाय, सोरबा बायदिया दिनैयो डेन्स चेम्पियनशिपआव दिनै देरहालांबाय आरो गोबां दंबावो रायजो राजा नोंथांमोन। नाथाय जायफोर बायदि मानसिफोरा रायजोनि थुलुंगा आरो रायजोनि सापर्ट मोननानै गावसोरनि थांखियाव दिनै साक्सेसफुल जानो हादों, बैसोर बायदि मानसिया रायजोनि जुदि थुलुंगा मोनामोनबा, रायजोनि जुदि सापर्ट मोनामोनब्ला बैसोरो गावबा गावनि थांखियाव साक्सेसफुल जानो हागौ नामा रायजो राजा नोंथांमोन? हागौमोन नामा? नाथाय मोनसे दुखु गोनां बाथ्राया मा रायजो राजा नोंथांमोन, जेरावनोखि दिनै रायजो राजाफ्रा गासैबो बर' माहारिनि रायजो राजाफ्रा दिनै गावनि हारिनि फिसा होननानै दिनै गावनि हारिनि बिब' गावनि हारिनि बिनानाव साननानै दिनै बिसोरखौ थुलुंगा होबोदोंमोन, सापर्ट होबोदोंमोन। नाथाय बिथांमोननि बे सानैसोआ दिनै हारिनि मोखां बा महर मुस्रियावनो दिनै जोदलानाय बायदि खालामदों। आरो बे बाथ्राया सैथो। ओरैबायदि गिलु बालु, ओरैबायदि लासिं सिं जारिमिन बा जाथायफोर जानानै थांबाय। बिनिनि गेजेराव आं दिनैनि समाव मोनसे जाथायखौ आं रायखांनो सानदों। बे जाथायानो जाहैबाय मा, मोनसे सम, ओरैबायदि सम थांदों जोंनि हारिनि गेजेराव, जाय समावनोखि सासे बर' सिख्लाया जुदि जिन्स लंपेन्ट गाननानै जुदि बेरायोमोनब्ला बा जिन्स लंपेन्ट गाननानै जुदि न'निफ्राय ओंखारोमोनब्ला बिनि जिन्स लंपेन्टखौ हासिनानै होबोदोंमोन, बिनि खानायखौ हास'नानै होदोंमोन, बिनि गोदनायाव सेन्डालनि माला गानहोनानै बिखौ मान हानि खालामबोदोंमोन। बेफोरबायदि मोनसे सम थांदों रायजो राजा नोंथांमोन जोंनि हारिनि गेजेराव। अब्ला नायदो, निजिनि बिदायानो, निजिनि फंबायानो निजिनि बिनानावखौ, निजिनि बिब'खौ एसेबां अयथासार खालामबोनाय मोनसे सम थांदों। आरो बेनिनि गेजेराव जायफोर मानसिफोरा निजिनि बिनानावनि बा निजिनि बिब'नि जिन्स गाननायखौ लानानै बिसोरनि जिन्सखौ हासिना होदोंमोन, बिसोरनि खानायखौ हास'नानै होबोदोंमोन, बिसोरनि गोदनायाव सेन्डालनि माला गानहोबोदोंमोन, बैफोर जिन्स हास'ना होग्रा, बैफोर खानाय हास'ना होग्रा, बैफोर सेन्डालनि माला गानहोग्रानि माखासे मानसिफोरा गुबुन हारिनि हिन्जाव लानानै गावबा गावनि टाइटेलखौनो बै हिन्जावनि टाइटेलाव कनभार्ट खालामनानै लानाय दिनैनि समाव जों नुनो मोन्दों। अब्ला बेसे लासिं सिं नाय, बिसोरबायदि मानसिया मोनसे समाव जोंनि बर' हारिनि, बर' हिन्जाव माहारिनि सायाव, बर' सिख्लानि सायाव दिनै एसेबां लासिं सिं अयथासार खालामबोदोंमोन। बेफोरबायदि मानसिनि गेजेराव सानैसो मानसिया दिनै गुबुन हारिनि हिन्जाव लानानै दिनै बिथांमोना गावनि बर' हारिनि टाइटेलखौ सोलायबावनानै जाय हारिनि हिन्जाव लादों बै हारिनि टाइटेलखौ दिनै एफिडेभिट खालामनानै मोनफ्रोमबो डकुमेन्ट्सआव दिनै चेन्ज खालामबावनाय नुनो मोन्दों। सैमानि फिसा माखासाला। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि समाव बेबायदि मानसिखौ माबायदि साजा होनांगौ, माबायदि साजा होनांगौ? स्पेसियेलि आं मोनसे बाथ्रा सोंनो सानबाय बे भिडिअनि गेजेरजों हिन्जाव माहारिनि सायाव, जे आब'मोन, जे बिनानावमोन, बेफोरबायदि खालामबोनाय मानसिया दिनैनि समाव गुबुन हारिनि हिन्जाव लानानै गावनि बर' हारिनि टाइटेलखौ सोलायनानै गुबुन हारिनि टाइटेल खालामना लाबावदों। बेबायदि मानसिखौ आब'मोन, बिनानावमोन मा खालामनांगौ? बुं, मा खालामनांगौ बिदि मानसिखौ? जायबायदि मानसियानोखि जोंनि बिब'मोननि सायाव, जोंनि बिनानावमोननि सायाव मोनसे समाव ओरैबायदि अयथासार खालामबोदोंमोन, बे अयथासार खालामबोग्रा मानसिफोरा दिनैनि समाव बेफोरबायदि हालोदाव थांनानै दङ। बेफोरबायदि मानसिखौ जों मा खालामनांगौ? बुं आब'मोन, बुं बिनानावमोन, मा खालामनांगौ बेफोरबायदि मानसिखौ? नाथाय दिनैनि समाव मा नुबाव मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन? अपेन गावनि लांथं सोलेर, गावनि गाज्रि गाज्रि भिडिअखौ ससियेल मिडियायाव गोसो बायदि माने शेयार खालामो। बे गावसोरनि बेफोरबायदि लांथं सोलेरनि सावगारिनि थाखाय, गावसोरनि बेफोरबायदि गाज्रि भिडिअनि थाखाय जोंनि बर' हारिनि महर मुस्रियाव माबाफोर गाज्रि गोसोम दागो नांगोन नामा? जे जोंनि बर' हिन्जाव माहारिनि सायाव माबाफोर गोसोम दागो नांगोन नामा? बेफोरबायदि मानसिनाव बेफोरबायदि साननाय जुदि दंमोनब्ला बेफोरबायदि गाज्रि आखुनि भिडिअखौ लाबोनानै ससियेल मिडियायाव शेयार खालामामोन। बेफोरबायदि मानसिखौ दिनै मा साजा होगोन? मा साजा होगोन? बेफोरबायदि गावबा गावनि लांथं सोलेरखौ भिडिअनि गेजेरजों बा फट'नि गेजेरजों ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै लाग्रा माखासे हिन्जाव मानसिफोरखौ बा माखासे हौवा मानसिफोरखौ दिनै जोंनि बर' फिल्म लाइनाव बा बर' कालसार लाइनाव दिनै जोङो सापर्ट होफैनायखौ जों नुनो मोन्दों। आरो सानैसोखौल' मानो नोंथांमोना कालसार लाइनाव दिनै मानो सापर्ट होखो? सापर्ट जुदि होनोब्ला गासैखौबो नोंथांमोना सापर्ट होफिन। बे सानैसोल'खौ नोंथांमोना मानो कालसार लाइनाव मानो सापर्ट होखो? सापर्ट होनोब्ला
बै गाज्रि भाइरेल जानाय जाखिनि दं बिसोरखौ नोंथांमोना सापर्ट होफिननांगौ। बे सानै सल'खौ मानो सापर्ट होदो? बेवहाय गोबां गेदेर सोंथि दं दे रायजो राजा नोंथांमोन, मोजां गोथौ गोसोजों साननानै नाय। जाय मानसिफोरानोखि गावखौनो गाव दबथायनो रोङा, गावखौनो गाव सामलायनो रोङि मानसि, बैफोर मानसिफोरनि एडभाइसखौ बा बैसोर मानसिफोरनि जुदि बुंनाय बाथ्राफोरखौ जुदि जोंनि इयुन जोलैया जुदि नायबाय थानांगौ जायोब्ला बै इयुन जोलैनिफ्राय 100%आ गाज्रि जायाब्लाबोथ' 10%आ गाज्रि जाहैगोन ना। दा जों बेनि सायावसो जों साननांगोन आरो बेनि सायावसो जोंहा साननो गोनां बाथ्रा दं। बेनिखायनो माखासे जोंनि हारिनि गेजेराव गोबां मानसिफोरानो अबजेक्सन होबोदों जे बे मानसिखौ बेनिफ्राय गोजानाव लाखि, जे बे मानसिखौ बेफोरबायदियाव चान्स होनांला, बेखौ जुदि बेफोरबायदि चान्स होयोब्ला जोंनि इयुन जोलैयाव माबा मोनसे गाज्रि गोहोम गोग्लैगोन। बेफोरबायदि बायदिसिना बिथिंखौ लानानै दिनै जोंनि हारिनि गोबां सुबुंफोरा, जायफोर सुबुंफोरानोखि माने साननो रोंगौ, माने गोजाननि बाथ्राखौ लानानै बिथांमोना माने साननो रोंगौ, बैफोर गोजाननि सावगारिखौ नुहुरखानानै बिथांमोना गोबां समाव बायदिसिना रोखोमनि माने हेंथा आरो बादा होबोदों। नाथाय बिथांमोननि सायाव बिथांमोननि जिथु गियान होबोनाय एडभाइसनि सायाव रावबो माने खोनासंबोआखै, रावबो माने जेबोखौनो माने केयारखौनो लाबोआखै। जायनि जाहोनाव दिनै देहा फालांगिरि खालामनाय बा ड्राग्स जुवा आरो बायदि रोखोमनि गाज्रि जिथु थासारि, बे थासारिया जोंनि हारिनि गेजेराव बारानिफ्राय बारा जाबोबाय दं आरो जाबायानो थागोन आरो जालांबाय थागोन। जुदि जोङो सिस्टेमखौ गाज्रि होनना मिथिसेयावबो बे सिस्टेमखौनो जुदि जों सापर्ट होबाय थायोब्ला जोंनि इयुन जोलैया गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबायानो थागोन। जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरखौ बा ट्राइबेल हारिनि हिन्जाव माहारिफोरखौ नन ट्राइबेल हारिनिफ्राय माबोरैहाय जानगाराव लाखिनो हागोन, बिसोरनि खैसारनिफ्राय माबोरैहाय सेफटि खालामनो हागोन, बेफोरबायदि गोबां होबथाबोनो नाजानाय जाथाय बा जारिमिना गोदो समनिफ्रायनो सोलिबोबाय थाखादों। बेनि गेजेरावनो माखासेखौ होबथाबोनो हादों, बेनि गेजेराव माखासेखौ होबथाबोनो हायाखै। जाय हारिया जोंनि हारिनि सुथुर, जाय हारिया जोंनि बिमा माहारिनि सायाव दिनै जिनाहारि खालामदों, बायदिसिना बिथिंनि सायाव दिनै गाज्रि बेबहार खालामबोदों, दा बैसोर हारिजोंनो दिनैनि समाव जों मा नुनो मोनबावो जे बैसोर हारिजोंनो हाबा जाहैनाय, बैसोर हारिजोंनो माने आन्दै माने रिलेसनशिप लाखिबोनाय, बेफोरबायदि जाथायखौ दिनैनि समसिमहालागै जों नुनो मोनगासिनो दङ। जारिमिनखौ जुदि मिथियाब्ला सोंदावना नाय, आबै आबौमोननाव सोंदावना नाय, बा गावसोरनि बिमा बिफानाव सोंदावनानै नाय, बा सोरबा गामिनि गेदेर गोलावफोरनाव सोंदावना नाय जे जारिमिना जोंना मामोन, गोदो समाव जोंनि हारिया सोर सोरजों नासयजाबोदों, सोर सोरनि गाज्रि खैसाराव दिनै जोङो गोग्लैनांदोंमोन। बेफोरबायदिखौ नोंथांमोना जुदि सोरबाफोर मिथियाबा नोंथांमोना मिथिनानै ला। दिनैनि समाव मानि थाखाय गोदो समनिफ्रायनो मानि थाखाय गुबुन हारिनिफ्राय गोजानाव था गुबुन हारिजों सोमोन्दो लाखिनाङा, गुबुन हारिजों हाबा जानाङा, मानि थाखाय होबथाबोदों, बेनि गुबै जाहोना मा? जाहोन दं, बेवहाय गोबां जाहोन दं। उन्दै 3 बोसोर 4 बोसोरनि हिन्जावसा गथ' हौवासा गथ'खौ मोनसे समाव बै गुबुन हारिफ्रा गेदेर गेदेर सारायाव दै ग्लब ग्लब फुदुंनानै मोनसे समाव, जाय समावनोखि दावहा जादोंमोन, बै दावहा जानाय समाव जोंनि उन्दै गथ'फोरखौ 3 बोसोर 4 बोसोर 6 बोसोरनि हिन्जावसा हौवासा गथ'फोरखौ दै ग्लब ग्लब गोदौनायाव बिथांमोना रुनाय बायदि रुनानै गारसोमनानै फुथारबोदोंमोन। बेफोरबायदि गोबां गेदेर गेदेर जारिमिन दंबावो आरो बेफोर जारिमिनफोरखौ जुदि फोरमायनो थाङोब्ला ओरैबायदि सम नांगोन, नाथाय फोरमायनांगोन। जुदि जों फोरमायाब्ला जोंनि इयुन जोलै लाइमोनफ्रा मिथिनाय नङा, आरो इयुन जोलै लाइमोनफ्रा जुदि बेफोर जारिमिनखौ जुदि मिथियाब्ला बिसोरनि ब्रेनाव माबोरैथो हारिनि स्ट्रं सेन्टिमेन्टआ बोरै बारायनो। 12 बोसोर 10 बोसोरनि हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामबोदों, मिथिगौ? नायगार मिनि तामसा फुरथि खालामनानै जिनाहारि खालामबोदों, गोदना हास'दों, बिखायाव लहाजों सुदों आरो गोबां बायदि बेफोरबायदि मोननैसो हिन्ट बाथ्रानि जागायजेननायखौ नोंथांमोना मिथिनानैबो नोंथांमोननि जा सेन्टिमेन्ट, बे सेन्टिमेन्टखौ नोंथांमोना फोजाखांनो हायो। बे सोलेरनिफ्राय बे सेन्टिमेन्टखौ फोजाखांनो हायो, मिथिगौ? जोंनि हारिनि माखासे मानसिफोरा बा जोंनि हारिया ओरैनो बादा होबोआखै, ओरैनो हमथाबोआखै गुबुन हारिजों हाबा जाहैनायनिफ्राय। बैफोर माखासे जालांनाय जारिमिनफोरनि सनमानखौ लाखिनो थाखाय बैफोर जालांनाय जाथायफोराव जाय हिन्जाव मानसिफोरा जिनाहारि खालामजानानै बायदिसिना खालामजानानै जिउ खोमाना लानांदोंमोन, बैसोरनि सनमानखौ लाखिनो थाखाय, बैफोर हारि सेन्टिमेन्टखौ फोजाखांनानै अरायसम लाखिनो थाखाय दिनैनि समसिमहालागै गुबुन हारिनि खैसानिफ्राय होबथानो नाजानाय जा हाबाफारि, बे दिनैसिमबो नाजानाया सोलिगासिनो दङ। नाथाय बेनिनि गेजेराव मिन्थिब्लाबो नुब्लाबो नुयैबायदि खालामबावो जोंनि माखासे
लाइमोनफोरा बा जोंनि हारिनि माखासे सुबुंफोरा बेसे लासिंसिं नङा होमब्ला बै जाय मानसिफोरा दिनै जिनाहारि खालामजाबाय जिनाहारि खालामजानानै फुथार जाबाय आरो बै जायफोर मानसिफोरा दिनै गावथार जाबाय बा हारिनि थाखाय दिनै जिउ फोजोबनांबोबाय गुबुन हारिनि खैसाराव दिनैनि समसिमहालागै जुदि जोंनि लाइमोनफोरा बा जोंनि हारिनि सुबुंफोरा दिनैनि समसिमहालागै जोंनि हिन्जाव माहारिनिफ्राय जायनोखि नन ट्राइबेल हारि बै हारिफोरजों खारफानाय मोजां मोनखुमाबोनाय बेफोरबायदि हाबाफारिया दिनैनि समसिमहालागै जुदि जाबाय थानायखौ जुदि खनले खनले नुबाय थादोंब्ला बै जिनाहारि जानानै गावनि जिउखौ फोजोबना लानांनाय बैसोरनि जिथु जिउमा बा हारिनि थाखाय जायफोर सुबुंफोरा दिनै गावसोरनि जिउखौ दिनै फोजोबना लानांनाय बैसोरनि जिउमा बै जिउमाया सोरगोआव दिनैसिमबो नोंथांमोननि बेफोरबायदि गोरोन्थिखौ नुनानै बिसोरनि आत्मा गोजोन गैया होननानै आं सानो जों जोनोम जायैनि सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि गुबुन हारिजों नासयजानाय गाख्रेबजानो नागिरनाय जाथाया सोलिबोबाय थाखादों जेब्ला एसे देरबाय देरनानै जेब्ला खोनासंनानै एसे गोसोआव लानो हानाय जाबाय बै गोसोआव लानो हानाय जानाय समनिफ्रायनो खालि जारिमिननि बाथ्रा जोंनि सोरबा बर' हिन्जाव माहारिनि सोरबा हिन्जाव माहारिखौ जिनाहारि खालामना फुथारदों जोंनि सोरबा लाइमोन हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना फुथारदों जोंनि सोरबा बर' लाइमोन सेंग्राखौ बायदिसिना फाव फान्दायनानै दिनै गावथारदों जारिमिनानो खालि बेल' दासिमबो बेनोल' बेफोरबायदिनोल' जारिमिना जिनाहारि बुथारनाय मार्डार खालि जोंनि सायाव बिदिल' स्पेसियेलि बर' जाथिया ट्राइबेल हारिनि सायाव खालि जारिमिना बिदिल' अब्ला नायदो बेफोरबायदि एसेबां गाज्रि नोजोर गुबुन हारिनि जोंनि ट्राइबेल हारिनि सायाव लोगोसे बर' हारिनि सायाव दिनैसिमबो जोबनो थाखाय माबोरैहाय फोजोबनो हागोन बे जाथिखौ बे ट्राइबेल हारिखौ लोगोसे बे बर' हारिखौ माबोरैहाय फोजोबनो हागोन माबोरैहाय गादबनो हागोन बबे मोनसे लामाजों थांबा बिसोरनि हारिखौ माने प्रब्लेम क्रिएट खालामनानै माबोरैहाय गादबनायनि लामाखौ मोनगोन बायदिसिना बिथिंजों बिथांमोना गादबगासिनो दङ नाथाय बिनि गेजेरावनो जोंनि हारिनि माखासे सुबुंफोरा बुजिबावा आरो जाय हारियानो दिनै जोंनि हारिनि थाखाय गोदो समनिफ्रायनो सुथुरनि खामानिखौ मावबोबाय थादों बैसोरनि प्लेटआवनो सोलास्लिबनानै गावनि न'आव फैफिनग्रा जोंनि हारिनि सुबुं दंबावो रायजो राजा नोंथांमोन आरो बैफोरबायदि मानसिनि थाखायनो दिनैनि समसिमहालागै जोंनि हारिखौ ओजों नङा गुबुन हारिफ्रा माने एथुनो चान्स मोनबाय दङ मानो जोनोम लाखो नों बे हारियाव मानो जोनोम लाखो हारिनि थाखाय जुदि एसेबाबो जुदि खामानि मावलांनो जुदि हायाब्ला बे हारियाव जोनोम लानायनि जेबो मिनिङानो थाहैनाय नङा आरो गावबा गावनि जिउखौ बायदिसिना खामानि मावनानै जोङो जानानै फोथांनानै जों थांनानै थाखानांगोन बेनि गेजेरावबो जोङो हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै हारिनि रैखाथिनि हारिनि सिमांखौ लानानै हारिनि जौगानायखौ लानानै बायदिसिना बिथिंखौ लानानै जोङो एसेब्लाबो जों हारिनि थाखाय साननांगौ रायजो राजा नोंथांमोन साननायजों लोगोसे जों हारिनि थाखाय एसेब्लाबो खामानि मावनो थाखाय जोङो बिहोमा होलांनो नाजानांगौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन आफा बोराइ बाथौनि अननायाव गासैबो मोजाङै थाबाय थानो हाथों गोजोन्थों।